लावजों दाउजों लाबोलायबायहाय नै जानोसै गांखंखौ एवना जानोसै मोदोमखौ लावआव होनोसै लाव ओंख्रि जानोसै लोगोफोर लावआ गोरलैथारदां बिदि गोरलैयासो गोथाव जायो बेनो 30 थाखानि अखा खोरोमखोना माखो गोथां मोदोमबाथाय बिराद गोथाव मोनो आं लावखौ बेबो दोननो ना मानोहाय बिफा दोनसै बेहाय बिगुर गोथाव मोनथारो लाव बिगुरखौ जायो लोगोफोर जोंहा बिराद गोथाव आलु एसे होदो लाव बिगुर हानानै जादों गोदै गोथाव मोनजाथारो आंना दाउ एवनाया जाबायहाय लोगोफोर ओमफ्राय आङो दाउखौ खांनानैसो दोनगोन बांद्राय मैगंजों संखाबा गेब्लेनानै जिगाब बायदि थावा ओंखायनो बेदरखौ खांनानै दोनसै नै दाउ एवनानै दोननायखौ होसनबाय मादैया लावआ जा मोजां मोनदोंहाय नै आंना दै बुरजा होना रुबाय साथामनि मोनथां दे मिन्थिया फाइनालि लोगोफोर आंना लावजों दाउजोंआ मोनबाय नै संख्रि बानलु हालदै मस्ला नांजोबबाय दुन्दिया सामब्राम होखांजोबबाय हेल' सोनाफोर ओंखाम जानोसै मादैया ओमफ्राय नै दाउ गांखं ललिपप थेफाफा ओमफ्राय लावजों दाउजों दाउआनो दाउ जा गुदुंखाना ओमफ्राय लोगोफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांदोलाय गुदुंथारनै जा गुदुंलै होद मा गोलैलाब्रा गुदुंथार बिराद गोथाव लावजों दाउजों बानलुआ बारा गोसा नङालै लावनि दाउ
বঢ়িয়া Daojwg laojwg extremleiden personellen